खुलुमबाय लोगोफोर, आरोबाव दिनैनि मोननैसो गोनांथार खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां, बर' लाइमोननि फिन जाफुंसार आगान। निट आनजादाव उथ्रिसारदों उदालगुरि जिल्लानि 2 नं आमगुरिनि थरायना जयथि बर'आ। देग्लाय बोसोरनि निट आनजादाव उथ्रिसारनो हानानै नखरनि आरो गामिनि गोजोननाय लाबोनो हायो जयथि बर'आ। बर'नि आंगो दोहोरोम बाथौ दोहोरोमनि खेराइ फोरबो खुंदों। बिजनी महकुमानि गालापारा गामिनि गामियारि खेराइ फोरबोखौ मैया खुंफुंनाय जायो। बर'नि गोजाम आरो आंगो दोहोरोम बाथौनि बे खेराइ फोरबोआव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानाय आरो दौदिनिनि बाखो बाखो मोसानायजों खुंफुंबाय गोथार खेराइ फोरबोखौ। खेराइ फोरबोनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन खौसेथि लाबोनाय आरो हारिनि दोहोरोमखौ रैखा खालामनायानो गुबै होनना मिथिनो मोन्दों। राजखान्थिनि खौरां, रायजोआव थांनाय 30 अक्ट'बर 2021आव उफ्रा बिसायख'थिनि भट होनाया जानानै थाङो। उफ्रा बिसायख'थिया रायजोनि मोनबा बियाब फारियै गसाइगाव, भबानिपुर, तामुलपुर, तावरा आरो मरियनीआव जादोंमोन। उफ्रा बिसायख'थिनि भट साननाया दिनै फुंबिलि समनिफ्रायनो जागायो। बिटिआरनि गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोआ आवगायसिनदों होनना मिथिदों। दासिम बे खौरां लिरनायसिमाव अदेबानि भट साननाया दासिमबो मोजाङै सोलिगासिनो दङ। आबुं फिथाइखौ बेलासि नङाबा मोनाबिलियाव मोनगोन। देरहानायनि जोबथा मिनिनायखौ सोर मोनगोन नेना थादोनि। 1 नभेम्बरनि मोनाबिलियाव फोसावजानाय जोंनि बड' निउज इउटुब चेनेलनि आरके लाइभनि बागै होनाय रादाबा गोरोन्थियै फोसावजादोंमोन। बिनि थाखाय मिथिस्लाबै गोरोन्थिनि थाखाय आरके लाइभ पर्टेलनिसिम निमाहा बिनायजों लोगोसे आंगो अनसायारिफोरनो मिथिहरनाय जायोदि आरके लाइभ पर्टेलनि सायाव होनाय अजदआ नंखाय। आरके लाइभ पर्टेल चेनेलनि बिगोमा रुंगल बर'आ पिसिडिसि चेयारमेननिफ्राय होखारजायाखै। अदेबानि बिथाङा माखासे जाहोननि थाखायसो पिसिडिसि चेयारमेन मासिखौ रिजाइनेसन होदों। बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांखौ चेयारमेन मासिखौ आजावफिननो खावलायदोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हायनो अर्जुना एवार्ड। गेलेमु आरो बक्सिंआव हादरनि जानानै मुलुगाव मुं लाबोनाय भारतनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हायनो बे समाव माननि गेलेमु बान्था अर्जुन बान्थाखौ होदों। बोसोरफ्रोमबो हादरनि जानानै गेलेमु बिथिङाव मुं लाबोनाय 2020नि अर्जुन बान्थाखौ आवथायनो हानानै गोदान जारिमिन रनसायनो हायो आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।